नायदों साखिनायदोंना पिंकि गयानोलाय बायनो जोंफोरा हाजिरा जानो आङो आबलाय मोनजों हाजिरा हादों आरो जोङो हानथायाखै नैबेनिफ्राय ओरै गेजेरनिफ्राय ओरै जाथायना आरो जों जमा दोनहैदों पिंकि साखिनायगासिनो पिंकिया दायो ना होन होन बोरो मामिया बोरो वाव आबैयालाय आबैया वाव मामियालाय मामिया आयु खेबजाखौनो सानैजों हमनानै लाबोबाय आं हाखालासो लाबोदों बिदिनो अनलायनांगौ दे लिपस्टिकनि आरो आयु नोब नाङै गन्थङा दोलाजोबनाय सना मोनाबो रोगाफादों ना सना आय गोबोरखिजोबथ' पिंकि हेलो गाइस वेलकम बैक टू माय चैनल एंड माय न्यू वीडियो सो गाइस माने दिनैहाय गय हानदों आरो जोंहा न'निखौ जों गामियाव बयहाबो फानजोबाय फैसा फानाखैमोन ओमफ्राय दायो गासिबो बागानाव जोब आरो ओमफ्राय आं साहा फुदुंनो फैदों आंबो थांबायमोन आरो ओमफ्राय दायो साहा फुदुंनो फैबाय ओमफ्राय साहा लानानै थांफिनगोन आरो माने खाथियावनोखा मिथिखायो नोंसोरो जोंनिया खाथियावनोखा ओमफ्राय मनायाबो गय हानदों ओमफ्राय स गाइस दिनै भिडिअखौ नायलांदों आरो माने आं बांद्राय खिथिया आरोखि ना ओरैनो जास्ट ओमफ्राय मैयानि भिडिअखौबो आपल'ड खालामाखै आं मैयानि माबायावनो होननानै स' नायनोसै दायो मारै जायो बेयावनो लोंबाय नोंखौनो लानानै थांसै ओरैनो आयु नैबे एसेसे मुथुनि आरो साहा आयो नै सना नोंहा मोनलोङा दे खिदे लोमजादों नोंहाबो मोनलोङा दे गाबखायो बेया फैदा र' लोंगोन नै गाइस आंनि मैगं गायनाया सोर बायनानै लाबोनायखौ बेबायदि गायनानै दोनो कमेन्ट खालामलाय मैथा बांगाल र' सिरिथा मोनलोंगोन आरो बैखौ गोजौनिफ्राय बुख्लायहरो हारसाफोरा ये क्या है? आयो रे माँ। एबारना नोरै जिंनिसो बिल्डिं फैनि सासे सासे
सुनांगौ दंबावसो नै दानथ्रासनि बिसिना सादोर खासियानो थाबबाय थायो गाखोनानै मोरै बार नैबेजों मारै फैगोन दे बारहरनो गावबावाखैसो बेयाव हाना बाल्थिङाव लामानिल'सै बेल'सै ओरैजाय आयु गानसै फैलाजोब्बाय नालाय ओइ मानलुगोन गय माबानायावसो जिरायलायबावदों लागासिनो मानसिया हानखांजोब्बाय बे गावस्रानो खाखाबाय गुमिया सुगासिनो गुमिया सुनांबाय नै फारलाजोंसो लायबाव एफा गोबाव नै खायसे दायो जानोसैलाय नै जानायल'खा आरो ओमफ्राय गयखौ लांजोब्बाय आरो गयावहाय बेसेबां मोनदों नोंसोर गेस खालामबानो जाबाय आरो जायखिजाया गेस खालामदो बेसेबां मोनदों नेक्स्ट जना जासै नों जाया थाङाखै सिलिं नायगासिनो दं सिनेमा नायनानै आं गाबबाय थादों ओमफ्राय नाय मेगना हालोदा आयु बारजों नायलाय माबायदि गावसिनाव होग्रा मस्लाखौसो मोननांगौ ना मोदोमो माथो गोदैया गैया दै सुनाव खानायमोन ना दा बायदियावनो गथ'फोर थायो गोजों मारै जाफिनो दा बायदियावसो 12 मासना बिसिना रावबो जाया उन्दैफोर गेसा जालाय जोङो फोथैनो गैया होमबाबोब्रा बिसिना बुरजा थायो मालाय बुगाजोबनाय मोनफुजोबनाय हाबायाव थाला बियो हाबायाव थानाय नङा बावरा फिथाइ दैख्रुबनो जादों नै लाइन मोनसे गोबान ओंखारबाय आङो देलाय बेयाव बबेखौ नोगोर बिगुर जाखाबाय जानो फैयो बेजोंसो गिदिर मोनथार आंनिखौ दाजाखा गोजा मोदोम गोनां गोनांथारना गोदो एसे बांसिन मोनबावोमोन दासो मोनबावला बेखौ स' गाइस माने हिबामोनानो बुरजा मोनबोबाय बावरा फिथाइखौ लाखुमालायबावो फिसायानो गिनाया स' गाइस दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ थाबैनो नुसिगोन बाय बाय